आच्छा खेरखातारि बाबु दानिया मा जाबावनांगौ जाखो हा सार एन्जर गुदुङाव एब्रेनानै थानांगोन बादिसो सानबायलां सिन्था दाखालाम पुलिसफ्रा सारा सोहोरखौनो खोर खोर बेंजोबनानै दं शेखरफोर बादि हा माथो नों थिगखौनो बुंदों सार बिदिब्ला न' सिन्था सार जै हमफिननो मोनबाय बिसोरखौ आरो जेलाव हरफिननांगौ गैला मोनथिबाय ओइ बासिनो आयौ आयौ नैबे सा सानजा आसामनि बर' रादाब फोसावग्रा NTV फुंनि रादाबखौ फरायदों आं काजोला बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबाव दं जेलनिफ्राय साब्रै खैदिया इन्जुर बारनानै खारग'यो टाउननि मोनसे निजोम थावनियाव सासे मानसिनि गोथै सोलेरनि उद्धार दानिया थांनाय हराव जालांनाय गुबुन गुबुन जाथायनि टिभि रिपर्ट होनो फैसालियाव नुजासिगोन जार्नालिस्ट मिस रंगिना खाख्लारि खुलुमबाय आं NTVनि जानानै मिस रंगिना खाख्लारि थांनाय हरनि मोननै गुबुन गुबुन जाथायनि सं दाननानै मोननाय बायदिब्ला फ्राय हरनि 11 बाजियाव माखासे सिनाय मोननै थिउरियाफ्रा सासे सुबुंखौ न'निफ्राय बलेर'जों लांखारो आरो मोनसे निजोम जायगायाव लांनानै बुथारनानै गालाङो रिमोनला मा गाबज्रिख्राव फैथालायखो थां दै गुसु गिलाससे लानानै फैथां औ माथो जादों खैफोदनि सायाव खैफोद जेलनिफ्राय साब्रै खैदि खारग'नानै दंनो हा खारग'दों माथो जादों खिथाना आदारगा नङा नोंहालाय मानोथो खर' सालाबायनांगौ जाखोनो सिरिथा नों जेबो मिथिया नाथाय देरहासाराव दफा थाबोखो होमबा बोरैबा हमजायोबाथ' बाथ्रा जोबोद गाज्रि जासिगोन नङा बेबायदि उसु गोदाव दाबुं इसोरनि अननायाव एब्रानो दं बियो सोमदोन बुंनाया जामारोब्लाथ' हामगौ फंबायफोर जोंथ' दा गाव गावबागाव न'आव थांथ'लायनो हानाय नंला जों बे जायगायावबो बारा गोबाव खालामजानाय नङा सुग्लायागौ मानि गोथौ हाग्रायाव हामनानै थाहैथ'आब्ला मा राहा बेखौनो खालामथ'नांसिगोन नंगौ थौ Alpha Charlie for 2 Delta over. जेरैबो पुलिस मा खालामबावनो जानाय नंला जेरैखि जाया
माबा मोनसे राहा दिहुननांसिगोन जों जेरैखि जाया पुलिसनि आखाइनिफ्राय बारग'नो बिसिनि ड्रेसखौ सिख'नानै आरो बिसिनि हटेलखौ सिख'नानै बारग'नायनि राहा लायाब्ला जों जेरैबो उफाय गैला मिथिबाय बुजिबाय दा कंट्रोल रूम ओवर यस पुलिस कंट्रोल रूम ओवर जोंनि सिपाइफ्रा ड्रेसजों लोगोसे हाथियारबो सेनानै लांजाबाय आरो माखासे जखमबो जाबाय ओवर खोनासं गोख्रै गासै फोर्सनो एनाउन्स होदो गोख्रै फायरिं बन्द खालामनानै खैफोद गैयै जायगायाव ज' जायो ओवर इनाफ हेल' कमान्डार इनचार्ज ओवर यस कमान्डार इनचार्ज स्पिकिं ओवर गासिबो सिपाइफोरखौ खैफोद गैयै जायगायाव ज' खालामजोबदो ओवर यस ओके सर ओवर हुरसां हारागाखौ बुथारग्रायानोथ' सोर ना देरहासार नङा देरहासार जानाय नङा मानोना देरहासारमोना खारग'दों सोरबा माफा थामसो बाजियाव नाथाय हुरसां हारांगाखौ बुथारदों हरनि 11-12 बाजियाव सोर जोंसो सार जों जोबोद गोजाननि एमएलए साहाब जावलिया मुसाहारिनाव मोनसे गोनां खामानि लानानै फैदोंमोन दा बासबो मोनस्लाबाखिसै जों सिख्ला गोजा मानसि हटेलावबो थानो गियो सिख्ला बे हरनि समाव